Guru hablang itu. Saya ya yuk. Kenapa? Detail भरा लेगा इधर. फुल करवा लेगा. अभी तेल भरा लिया है हमने. फुल टैंक भरा लेगा. Goya tola. मा जागोनसो भिडिअ खालामनाया आंनो माबायाव उन्दुनो ओंखारदो मैयाना बारा जादों नामा हरना दुता जादों दा नोंनो मेसेज गेले दुता थाबनो मोजां जायासै उन्दुनाया थाबनो फैनो नागिरा ना नोंसोरो दा नै बुहुद गोलाव फैनानै मेंनानै उन्दुनो ओंखारना जिरायना दं गारिबो फैबाय दंलै साउन्ड होबाय दं गारिनि नै मार Hello guys, welcome back to my YouTube channel and back to another video. Mana दा क'क्राझाराव थांदो जोङो ओमफ्राय उन्दुनो ओंखारनानैनो भिडिअ बानायनो गोसो गैयामोन ओमफ्राय बानायनोसै आरो ना मा होनो न'निफ्राय भिडिअ लाबोखायासैलै डाइरेक्ट नैयाव बिजनि टल गेट बारनानै लाफैबाय मा होनो गारियाव बाइकआव गाखोबा आंखो बया उन्दुनो ओंखारो मिथिगोना मार उन्दुबोबाय आङो बाइकआव बया उन्दुबोबाय आङो बा हराव बुस्थु आरो फांसन नायबायना थ' मा होनो दा क'क्राझाराव थाङा होनदों जों मानो होनोबाथाय फैबाय थाबा मिथिगोन मानो थाङा होनदों सोरखौ लोगो हमगोन बेखौ दा नायलांबाय थाबासो मिथिगोन ना मा होनोसो सोरखौ लोगो हमनो थाङा होनदों होनबा नायलांबाय थाबा मिथिगोन आरो ना थ' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो ओइ उन्दुनो ओंखारनानै माने भिडिअखौनो बानायनो गोसो जायाना दे होमबा नायलांबाय था ना थ' लोगोफोर होमबा थांसै नायलांबाय था भिडिअखौ होमबासो मिथिगोन आरो ना दे थांबाय दं मार उन्दुनो ओंखारदों दाबो हरनि दुता जादों थांबाय Bangunan na ya ulis bangunan na ini ya
Covidan dia lagi yo foto lalang nagiरदोंमोनलै foto लानो नागिरदों मा जों foto लागोन नामा foto लागोन आजों foto लानि लाग्रोनि foto ले लाखांबाय थांलायनोसै बारो लाखांबाय थांलायनोसै गासिबो दासो मोनदो कारिगाव मोनो Welcome to Kokrazar. Kokrazar फरायनाय ITI College finally एडमिशन खालामनो हायोब्रा मालाय बयबो मोननै खालामखाङो दा नै माने माबालै क'क्राझाराव ITI माबा लांनो फैदों ITI नि सार्टिफिकेट ओमफ्राय दा लाखांना फैबाय ओमफ्राय लोगो लानाव दं नै दतमायाव सार्टिफिकेटआ ITI निमोन आंनि नङा आरोना नै आंनि निमोन ओनसोलनिमोन दा लोगोनाव दंफैयो ओंखाम जाया होनदों बेनोमोन आरो रावखौबो सिख्ला लोगो हमनो फैयाखै मिथिबाय बेनोमोन मा होनो दा आरो लोगो खासे लोगो हमलांबावदो माने लोगो माने आंनिनो काजिन दा खिथागोन दे मिथिबाय तू मेरे से प्यार करती है या नहीं करती ये बता दे तू नहीं मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ तेरा मेरे से प्यार है या नहीं गरं हाबलांनि र' सिख्लाबो लांनि फिस लानांगोन ना लादो ओइ बहा बान्द' गाइस टिकेट लाबाय मोननै सानैनि मोननै लाबाय हाबैनोसै ओरै दसे लाबाय होमबा दे फट' लाबाय दं था ओनसोल लानोबा लाब्रा दे र' फट' लानि र' मिडिलनिया नोङो गेजेरनिया एन्ट्रि जानानै दिनै फट' लासोगारोसै लालांग्रा खोमा नोंथां मा लांफैदो इयाव बबे गामि नोङो ओइ मा फैदो नों इयाव हा मा लांफैदो ओइ मा नागिरदों नोङो खिनो ओंखारदों खिनो जागा नाय नोङो खिनो ओंखारदों खिनो जागा नाय खिग्रा जायगा गैया इयाव खोनायाबा सोलै आंनि लोगो दं सासे बेखौनो लोगो हमलांखानोसै आरो बेबो दंफैयोनो आं माने बेयाव उरां पार्कआव हाबफैनो मोजां मोनसोदां ओमफ्राय दा लोगो दंफैखायोनो बेखौबो माबानोसै आरो मिट खालामलांसै नायलांबाय थादो लाखिगोन आं लोगोखौ लोगो हमबा
लोगोखौ लोगो हमखांना फैबाय मालाय गार्लफ्रेन्डबो दंलै बेखायनोथ' खिथानो हायासै दा ओंखारना फैबाय एसे रोसि लोंबाय दं जों दा गार्लफ्रेन्डबो दंना नङाबा खिथायगौमोन आं दे थांसै टाटा बाय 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 न'आव थांसै दा बाय बाय भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय मिथिबाय जुलिनि थावसि गाननानै आंखौ नेखा सिमब्रेनाय बारबादि